जोब्बाय गोबां जायगाफोराव माखासे दावराव दावसि जादोंनो नाथाय जोंनि साइडआव गैया दै जोंनि साइडआव बिराद मोजाङै थांदों इलेक्सना भट थुनायफोरावबो जेबो प्रब्लेम सोलियाखै नाथाय गुबुन जायगाफोरखिजा माबा दावराव दावसि खोनादों दावराव दावसिखौ मोननैबो पार्टिया खालामदो दै खायसे खायसे दा बुंसोलायदों माने बिपिएफनि मानसिफोरा एबसु अफिसाव अन्थाइ माबा माबि खुबैदों नाथाय सोर खुबैदों खोथाया बेसो सोरनि मानसिया खुबैदों ना बिपिएफनि मानसिया खुबैयोखो ना सोर खुबैयोखो रावखौबोथ' हमनायबो नुवाखै माने गोबां मिडिया निउस चेनेलफोराव नुदों आरोना दा खोथाया बिसोर सबखौबो कालार खालामगासिनो दं माने सानदों आरोना जों माने मोनसे कालार खालामनानै रायजोनि गेजेराव बेफोरबायदि मोनसे बारहावा सोमजियो रायजो राजाफोरखौ आदसा मोनसे खोथा दिनै सेन्ट्रेलाव कंग्रेस सरकार गैया ना दिनै बिजेपिनि सरकार दङ आसामाव कि आरो गुबुन सरकार फैगोन नामा पाब्लिकफोरा एसेबांथ' जाम्बा नङा गौरब गगैआ चिफ मिनिस्टार जागोन प्रमद बर'आ चिफ मिनिस्टार जागोन जानानै बिटिसि सरकारा जोबगोन बेफोरबायदि माने थिंकिं मिस्टेक आरोना बेफोरो दिनैयो इउपिपिएलआ जितु एजेन्डाजों इलेक्सन गेलेदो 125 बिल एमेन्डमेन्टखौ लाफिनगोन हाग्रामानि सरकारा बायगोन इलेक्सन जागोन मा सरकारा एसेबां पाग्ला नामा इलेक्सना जाफ्लेबाय थानो दुइ माह परे देर माह परे इलेक्सन जाबाय थानो सरकारफोरा पाग्ला भारतनि संबिजितआ एसेबां पाग्ला नामा संबिजितआव बेफोरबायदि लिरनाय दङ सरकारा दिनै जागोन गाबोन बायगोन दिनै जागोन गाबोन बायगोन बेफोरबायदि अबेयावबा भारतनि जितु संबिजितआव लिरनाय दं नामा बेफोरथ' बेफोरबायदि लिरनाय गैया आरो जितु सुक्ति आरो जितु 125 बिल एमेन्डमेन्टनि खोथा बुंबाय दं मोजाङै फरायबानो जाबाय खायसे खायसेया बाय फरायनायफोराव मिस्टेक रायजो राजाफोरखौ आंगा मांगा खोथानानै माने बियो मोनसे भट बिनायनि पलिटिक्स आरोना भट बिनायनि खोथा मा मोखांजों भट बिनो 1 भट 1 जब होननायाथ' जोब्बाय इयाव गैलायला 75,000 इयावबो गैलायला दा माने बेफोरबायदि दावराव दावसि खालामनानै नांलाय खमलायनि माने जितु परिस्थिति खालामदों गुबुन गुबुन जायगाफोराव बेबो बिसोरनिनो खामानि जागोन सोरबा जेनगोनखौ मिथिनानै थारमाने कालार खालामदो गावबा गावनि अफिसखौ गावनो सुबैख्रुबना लानानै माने नंखाय बांसावबाय दं आरोना बेफोरबायदि दा हमनायखौबो नुवाखै सोर खुबैख्रुबदोंबो नुवाखै डाइरेक्ट माने निउस पर्टेलफोराव आरो खायफा जायगाफोराव माने बिपिएफनि मानसिखौ होनखायो आरोना सोरनिबा न'आव अन्थाइ थरसे थांबाबो बियो बिपिएफनियानो जाखायो अबेबा अफिसाव अन्थाइ थरनै खुबैबा बियो बिपिएफआनो जाखायो बिपिएफनि अनगा बेसेबां पार्टि दं बेसेबां पार्टिया गेलेदो बिसोरखौ नुवाखै दिनैयो माबा मा होनो जै भारतबो पार्टि फैलायलांबाय दङ आदिबासिफोरनि बिसोरो नुवाखै बिसोर माबा जेबो खालामा नामा बिसोरनाव बोलो गैया बिसोर माइन्ड गैया नामा दिनै बर'जों नांलाय होनायनि कारणे बिसोरबो माबा मोनसे साजेसन खालामनो हागौ बेखौ दिनै बुङा खिन्थु डाइरेक्ट बिपिएफनि मानसिफोरखौ आरोना बिपिएफनि मानसिफ्रा माने मा होनो बिपिएफनि मानसिखौ गुन्दा होननानै फोरोंदो इउपिपिएलनि मानसिफोरानो गथ' फिसाफोरनो फेसबुकाव लिरनायखौ सोर फोरोंखो इउपिपिएलनि मानसिफोरानो फोरोंदो बिपिएफनि मानसिया गुन्दा ओमफ्राय बिपिएफआव गुन्दा गोजा दं आरो जौ जुवानि खोथाखौबो खायसे मानसिफोरा बुंबाय थायो दिनैयो इउपिपिएलआव थानाय मानसिफोरा जौ लोङा होननानै मा प्रुफ दं सोर साबैसे जौ लोङा इउपिपिएलआव गिदिं एबसुआव गिदिंनाय मानसिफोरा जौ लोङा सोर लोङालै आंथ' नुवाखै लोङिखौ एबसुनि मिटिङाव थांनानै मोना मेंबा दख' आरो बथलसे लोंनानै उन्दुना थाफैयो लोङाबा उन्दुनो हाया होननानै जों माबा मिथिया नामा जोंबो नुबोदो खालामबोदो बिपिएफआव गिदिंबानो जौ जुवानि आबदा जायो जौ लोंनाया बारा जायो आरो जौखौ बर' जानानै सोर लोङा बियो सोरबायदि महापुरुख दं जौ लोङि आंनो देखायना होलाय सासे सानै लोङा जानो हागौ ओइ दामि जौ बथला बबेनिफ्राय फैयो अफिसनि उनाव थानाया लेट्रिननि खनायावदि दामि जौ बथल थायो बेफोर बबेनिफ्राय फैयो आरो मिथिया होनना भाबिदो जेराव अफिस दङ बे अफिसनि साइडआव नायनाय बथल दामि जौ बथल ब्लेक डग माबा माबिफोरखौ खुबैनानै दोनहरो लोंखांनानै अफिसाव स्रोदनो लोंबाय लोंनानै खुबैना दोनहरो बेफोर बबेनिफ्राय फैयो ओइ मेजिक मपेननि बथलफोरा अफिस उन खोरिना थायो बिसोरखौ फाङासिङा बेपारिया लाङो बिसोर बथलखौ सोर बेफोरखौ सब मिथिनो बाखि गैया जौ लोङि मानसि गैया मिथिगोन ना बर' हारिया जौ जुमाय लोंखाग्रा मानसि एबसुआव गिदिंग्राफोराबो लोङोब्रा एबसुआव गिदिंनायफोरा लोङा नामा खालि बिपिएफआल' जौ जुवानि आड्डा बेफोरो माने मिसा खोथा फाल्थु बाथ्रा मिथिगोन ना बाद दोन 4 तारिखखौ नेनानै थादो बिनि उनाव होखावनोसैलाय जोंनिया सरकाराथ' फैखागोनानो अलरेडि देरहाखानानै दङ 15थायावथ' 10ता देरहाखागोन नायबायल' था इउपिपिएलनिफोर जोब्बाय बाय
बाय बाय इउ पि पि एल।